UPPL हानजानिफ्राय जोङो 15टा समष्टियाव गुबुन गुबुन हाबाफारि सोलिगासिनो दङ। बहाबा आथिंजों हानजा सुरनाय कार रेलि जाखांबाय आरो दिनै जोङो अदालगुरियाव पार्टिकुलारलि अदालगुरि समष्टियाव जोंनि मोनथाम BTC समष्टि बिनि गासैबो जोंनि वार्कारफ्रा लोगो नांनानै मोनसे एवारनेस रेलि लादों फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै आरो बेवहाय पिस आरो हारमोनि लोगोसे एवारनेस बेखौ लानानै बे रेलिखौ लानाय जादों। अदालगुरि समष्टिनि गोबां हारि माहारिनि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा थांनाय मास मोनसे मोननैयाव आंखौ गोबाङानो लोगो हमहैदों आरो रायलायदों जे थांनाय समाव MLA खौ UPPL हानजाया देरहादोंमोन। 2020आव MCLA खौ UPPL हानजाया देरहादोंमोन आरो बे 5 बोसोराव गामि खना खनला गोबां लामा सामा बायदिसिना जौगानाय जादों। बेवहाय बे जौगानायफोरखौ मोननानै रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। थांनाय 17 बोसोराव माखासे बेवहाय माइगाब जुजाय माखासे थासारि बिथांमोना नुदोंमोन। नाथाय UPPL आव गोजोन गायसननायानो होन खौसेथि लाबोनायानो होन गुबुन गुबुन हारि धोरोमनि रायजो राजाफोरखौ अनसायनाय आरो बिसिनि हाबा मावनायानो होन गासैबो मोजाङैनो मावफुंजादों आरो बेखौ नोजोर होनानै रायजो राजाफ्रा बुंदों जे अदालगुरि समष्टिखौ एबारबो देरहागोन। दा नंखायनो दिनै बे बाइक रेलिनि गेजेरजों जोङो समष्टियाव मोनसे एवारनेस लाबोनो नाजादों। मेक्सिमाम 7-8 मार्च